सानि जिरायनो सोलोंसै नों मामि दे दिसु जिरायनाय दे जिरायनाय दे आं हमथाला नोंखौ दे गोग्लैबाय गोग्लैबायसो मामि गोग्लैबायसो ओहो बिदिसो नोंना जिरायनायानो बेबायदि नङाना जिरायनाया दिशानी इधर देखो अरे गावनि मजाखौसो दांबाय नै नहीं सॉक्स को जाया ना मोजा को जाया इधर होना मम्मी ओए अरे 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 आराम से चलो ओहो फिर से चलो मेरी हाथ आंनि आखाइखौ हम दे हम दे आखाइखौ न आखाइखौ हमगोर आंनिखौ आखाइखौ हमगोर दे चलो आंनि आखाइखौ हमनाय दे वेरी गुड गर्ल चलो दोनों हाथ पकड़ो मेरी मोन्नैबो दे सिखारनाय दे सिखारथ' गोलैबायसो जायालै नोंजों जायालै गोलैयोसो नोङो गोलैबायसो थायो जिरायनोनो रोङा नों माला जिरायगोन बुंनाय दे बयनिबो सिगाङाव बुंनाय दे बुङा आरोना आयु मारै उल्था खालामसैलाय बियो खुग्लुबनानैसो बांसिन थायो मानसियानो ओइ मम्मी जिरायनो थिननाया बोरै जाखो नोंना उन्दुबायसो जिरायनो थिननाया बेनो जाबाय थोद जायाखै जिरायबावनांगौ दे सिखार ओरै हनै बोरै जाखो जिरायनो फोरोंनाया नोंखौ आङो आरो मिनिनानैसो खालामदों दे जिरायनोनो हाला मानसियानो जि फुंबाय दे आरे दे गुजुदोंबो मानसिया दे आथु गैलालै बोरै जिरायखो मामि नोङो ओइ आच्छा माबा बुंदों नों फोथायानो नांलाजोब्बाय नोंना ओमफ्राय नोंना फोथायानो नांलाजोब्बायलै मामि ओइ दिशानी एथ' खुसि नोङो जिरायनो थिननायखाय खुसि जादों दां दे जिरायनाय ओइ दे आं नोंखौ हमथालालै आं हमथाला नोंखौ आं नोंखौ हमथाला दे हमथाला होननायखाय दाय जादों दे आं नोंखौ हमथालालै आं हमथाला नोंखौ दे आं नोंखौ हमथाला नै दे आं नोंखौ हमथाला दे आङो दे हारसिङै जिराय गोलैयोसो नोङो जिरायनोनो रोङा दाबो ना थाब जिरायगोन ना नोङो मामि थाब जिरायगोन जिरायनो थिननाया बिदिसो उन्दुबाय इसोर जिरायनो थिननायानो गावखौ फै आखाइ हम आंनियाव दे आरे दे हमनाय आखाइखौ हमनाय आखाइखौ दे हमला बाबायबो नों दानि थोद अलसियासो जागोन नोङो आरे नै बेना खालि बेबायदिल' खामानिया नै इलाय बिदिनो खुलुबनासो थाबाय बांसिन दे बेलथायदो दे होमबा जिरायलाना नोङो दानो जिरायथ'वा दे माखौ नायखोबा दिशु माखौ नायखो मामि
मेंबाय जिरायनानै मेंबाय ना